जोंनो बे सेवलि बायद'खौ नङाबा जोंनो रावखौबो नाङा जोङो बेनि अनगा रावखौबो जोंनो नाङा जोंनो बेखौनो नांगौ जोङो बेखौनो जोबोद सायख'नानै लाखानाय जों जोंनो बे सेवलि बायद'खौ नङाबा जोंनो रावखौबो नाङा जोङो बेनि अनगा रावखौबो जोंनो नाङा जोंनो बेखौनो नांगौ जोङो बेखौनो जोबोद सायख'नानै लाखानाय जों महिलारि बायद'खौ जोंनो नांगौ महिलारि बायद'खौ जोंनो नांगौ क'क्राझार बिधान सभायाव जोंनो एसटि सेवलि बायद'खौनो जोंनो नांगौ जोंनो सेवलि बायद'नि थाखायनो गोनांथि जादों जों रायजो राजाया बयबो सेवलि बायद'नि थाखायनो खौसे दं सेवलिखौनो नांगौ जोंनो जेरैबाबो बेनो एमएलए खौ जानांगौ जोङो बेखौनो फसायनानै दं जोंहा प्रमिला बायद'आ माने बुरिद्रायबाय